ছয় জনগোষ্ঠী জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত আমাৰ বহুত স্পষ্ট কথা একো ইফেক্ট নকৰাকৈ ছয় জনগোষ্ঠীক জনজাতিকৰণ কৰাৰ ক্ষেত্ৰত কোনো আপত্তি নাই আমাৰ কিন্তু এক্সিষ্টিং ট্ৰাইবেলে একো ক্ষতি হ'ব নালাগে কথা সেইটোৱে আৰু সেই লাইনতে আমি আগত গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া বা গভৰ্ণমেণ্ট অফ আসামক আমি NOC দিছে বাস जोङो बिथांमोनखौ लुबैदों जे बिथांमोना स्ट्रंलि अपोज खालामनांगौ बर' बा आदार माने जिखिनि ट्राइबेल इलेक्टेड माने MLA मन्त्रि दङ बिथांमोना माने स्ट्रंलि अपोज खालामनांगौ आरो जोङो दिनै सिख सिडुलनि जेनाखि जोंनि BTC नि चिफ मानग्रा हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार दङ बिथांमोना जेरैखि जाया काउन्सिल गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ अपोज खालामनायनि जेनाखि माने बाथ्रा जेनाखि मोनसे स्टेन्ड बेखौ दैथायहरनांगौ नङाब्ला दिनै जेनाखि जोंनि सिख सिडुल बेयो गाबोन माने जोबस्रांनाया रोखा होननानै जों सानो जोंनि BTC आवबो 12 जन MLA दङ गासैबो MLA फोरनो होनाय जाबाय जोङो जे बे जुदि प्रस्ताबा फैयोब्ला एसेम्ब्लियाव नाखस खालायनांगौ होननानै इतिमধ্যে ट्राइबेल संघआ 126 जन MLA नो बे जुदि प्रपोजाला फैयोब्ला एसेम्ब्लियाव बेखौ आपत्ति खालायनांगौ एक्जिस्टिं ट्राइबेलफोरनि कोनो खहा खालायनो मोना बे बाथ्राखौ बुंनांगौ एसेम्ब्लियाव होननानै जोङो प्रत्येक MLA फोरनो मेमोरेन्डाम साबमिट खालामबाय बिनि लोगोसेनो डिस्ट्रिक्ट कमिशनार आरो को डिस्ट्रिक्ट कमिशनारनि थ्रुयै आसामनि मान होनो गोनां चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानो बे आयदाखौ पुनः एसेम्ब्लियाव लाबोनो नाङा आरो आसामनि 6टा जनगोष्ठी बृहत संख्यानि आरो उन्नत श्रेणीनि मानसिफोरखौ ST स्टेटासआव शिडुलिं खालामनो प्रपोजाल हरनो नाङा होननानै जोङो मेमोरेन्डाम साबमिट खालामदों।